आथिखालनि सरकाराव थानाय प्रमद बर', बिटिआरनि चिफ, बिथांमोननि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, रनजित एलाइस माने फेरेंगा, बिथांमोनाथ' एनडिएफबिनि माने दैदेनगिरि, सुप्रिम दैदेनगिरि। बिथांमोना एनडिएफबिफोरनि जि माने हप्स एन्ड एसपाइरेसन, जाय थांखिखौ लानानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोना दिनै भारत सरकार, आसाम सरकारजों सिगनेटरि जादोंमोन, दा दिनै मोनसेबो बिथांमोननि एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन जायासै। आरो एनडिएफबिफोरनि जि माने रिहेबिलिटेसन, बिथांमोननि थांना थानायनि जि बेबस्था, बेखौ माने एज पार माने बिटिआर एकर्डआव जाबायदि लिरदोंमोन, बिथांमोनखौ साखरि बाखरि होनाय, मुंख्लं न'खरफोरनो माने रांनि अनसुंथाइ होनाय, बिथांमोननि फेमिलिखौ नायनाय, जेलाव थानायफोरखौ जेलनिफ्राय बख'नायनि जि बेबस्था खालामनांगौमोन, बेबायदि जेबो मोनसे खामानि मावनो हायैनि जाहोनाव दिनै हयथ' बिथांमोना अनजालि दैमारिनि दैदेननायाव मोनसे अल्टारनेटिभ जि मोनसे पलिटिकेल पार्टि गोदान जोनोम जानो गोनां बायध' जादों। आरो बेनि दायनिगिरियानो खिन्थु आथिखालनि गभमेन्टसो। आरो रिजाल्ट हिसाबै नायोबा दिनै इउपिपिएलआ खामानि मावनाया दिनै टटेलि माने जिर' जाफैबाय आरो बिथांमोना गोदानै मावनो हानाय जेबो आसनि लानो हानाय माने सम गैला। नैबे लास्ट माने बाजेट आरो बे बाजेटआ माने फैगौ समाव जायफोर सरकार दागोन, बिथांमोनासो माने बे बाजेटनि थाखाखौ सेंसन खालामनो मोनगोन। पारफरमेन्स हिसाबै नायोबा दिनैनि तारिखआव इउपिपिएल सरकारा जिर' जाफैबाय आरोखि। जोङो खौसे खालामगोन आरो पलिटिक्सआवथ' माने खौसेनि बाथ्राया मालाबा जायो, मालाबा जाया। आरो पलिटिक्सआवथ' बयबो गावबा गावखौ गोहोआव लाबोनो नाजायो नालाय। बिसायख'थियाथ' खाथिनिफ्राय खाथिसिन जाथारबाय आरो जोङो मोनसे जिनिसखौ माने फुल कनफिडेन्ट मोनदों। थांनाय 5 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो दं आरो नैबे बा लास्ट मोनसे बाजेटमोन बिथांमोननि आरो बे बाजेटखौथ' बिथांमोना बेब'हार खालामनो मोनला। फैगौ जाय गभमेन्ट दायो, बिथांमोनासो बेब'हार खालामनो मोनसिगोन। आरो बिथांमोननि मावनायनि जि टाइम पिरियडमोन, बियो दिनै कमप्लिट जाफैबाय। आरो बिथांमोनखौ जों एज ए रिजाल्ट हिसाबै नायोबा दिनै इउपिपिएलआ खामानि मावनाया दिनै टटेलि माने जिर' जाफैबाय आरो दिनैनि तारिखआव बियो प्रुफ जाफैबाय। आरो बिथांमोना गोदानै मावनो हानाय जेबो आसनि लानो हानाय माने सम गैला, बारलांबाय। नैबे लास्ट माने बाजेट आरो बे बाजेटआ माने फैगौ समाव जायफोर सरकार दागोन, बिथांमोनासो माने बे बाजेटनि थाखाखौ सेंसन खालामनो मोनगोन, बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ बिथांमोना मावनो मोनगोन। आरो दा बेबायदि जोङो नुबाय, माने कमप्लिटलि बिथांमोननि मावनाय टाइम पिरियडआ माने जिर' जाफैबाय। मावनो हायाखिसै गावसोरनि जिखिनि माने रायजोफोरनो प्रतिश्रुति होदोंमोन, खोथा होदोंमोन, आरो बिनि बिथांमोना दिनै माने 10%बो साक्सेस जानो हायाखिसै। आरो खोथा बुंनानैनो 5 बोसोर समखौ बिथांमोना बारलांबाय। मावनो थाखाय मोनसे सम होदोंमोन रायजोफ्रा बिथांमोननो 5 बोसोर, परिबर्तननि मुङाव भट होनानै बिथांमोनखौ बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि थाखाय मोनसे सुबिदा होदोंमोन, खिन्थु बेखौ बिथांमोना स्कप लानो रोङाखिसै। आरो पारफरमेन्स हिसाबै नायोबा दिनैनि तारिखआव इउपिपिएल सरकारा जिर' जाफैबाय आरोखि। बेनिथ' सल रेसपन्सिबोलानो जाबाय माने आथिखालनि सरकाराव थानाय प्रमद बर', बिटिआरनि चिफ, बिथांमोननि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, रनजित एलाइस माने फेरेंगा, बिथांमोनाथ' एनडिएफबिनि माने दैदेनगिरि, सुप्रिम दैदेनगिरि। आरो बिथांमोन थासान्दियाव दिनै एपिबिपि गोदान मोनसे राजखान्थि हान्जा जोनोम जानांगौ होननायनि जेबो खोथा फैनाङामोन, खिन्थु बिथांमोना एनडिएफबिफोरनि जि माने हप्स एन्ड एसपाइरेसन, जाय थांखिखौ लानानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोना दिनै भारत सरकार, आसाम सरकारजों सिगनेटरि जादोंमोन, दा दिनै मोनसेबो बिथांमोननि एकर्डनि दफाफ्रा इमप्लिमेन्टेसन जायासै। आरो एनडिएफबिफोरनि जि माने रिहेबिलिटेसन, बिथांमोननि थांना थानायनि जि बेबस्था, बेखौ माने एज पार माने बिटिआर एकर्डआव जाबायदि लिरदोंमोन, बिथांमोनखौ साखरि बाखरि होनाय, मुंख्लं न'खरफोरनो माने रांनि अनसुंथाइ होनाय, बिथांमोननि फेमिलिखौ नायनाय, जेलाव थानायफोरखौ जेलनिफ्राय बख'नायनि जि बेबस्था खालामनांगौमोन, बेबायदि जेबो मोनसे खामानि मावनो हायैनि जाहोनाव दिनै हयथ' बिथांमोना अनजालि दैमारिनि दैदेननायाव मोनसे अल्टारनेटिभ जि मोनसे पलिटिकेल पार्टि गोदान जोनोम जानो गोनां बायध' जादों। आरो बेनि दायनिगिरियानो खिन्थु आथिखालनि गभमेन्टसो। आरो बिथांमोना जेबो मावना होआसै नालाय, बिथांमोना अल्टारनेटिभ बेबस्था लानो गोनां जाबाय होननानै जों सानो आरोखि। गेलेनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, माने डेम'क्रेसियावथ' बयहाबो गेलेनो हानाय अधिकार दङ, खिन्थु देरहानांगौआसो ना। खिन्थु देबोरगावआथ' दिनै माने अमेन रिजार्भबो नङा। अमेन रिजार्भेसन जानांगौबा माने रिडेलिमिटेसन जाफिननांगोन, समस्थिया गोदान दाफाफिनजानांगोन आरो बेनि सायावहाय पार्लियामेन्टआव मोनसे बिल लाबोनांगोन। फेरेंगाया बुंबानो जायाना, बिथाङा माने संबिधाननि सायाव नलेज दंना गैया? हयथ' बिथाङा संबिधाननि सायाव नलेज गैया जानांगौ, जायनि थाखाय बेबायदि जानला मोनला माने आनकनस्टिटिउसनेल खोथाफोरखौ फेरेंगा बायदि माने लिडारनि खुगानिफ्राय खोनानो मोनो। आरो बेनो माने इउपिपिएलनि थाखाय देरसिन माइनास लाबोगासिनो दं। आरो बिथांमोननि जोंथ' सानो माने एबारो बिपिएफआ सरकाराव दायोबा गासैबो थिग जागोन, माने जोङो खौसे खालामगोन। आरो पलिटिक्सआवथ' माने खौसेनि बाथ्राया मालाबा जायो, मालाबा जाया। आरो पलिटिक्सआवथ' बयबो गावबा गावखौ गोहोआव लाबोनो नाजायो नालाय, दा बेनिखायनो जोङो सानो जोंना बयनिख्रुइ गेदेरसिन एजेन्डाया जाबाय बिटिसिखौ जिखिनि पावार एन्ड फांसनखौ नैबे इउपिपिएल सरकारा गाज्रि खालामफैबाय। बिथांमोना जोंनि थाखानाय गोहोखौ दिनै धंस' खालामफैबाय। जोङो बेखौ पुनर माने आरोबाव लाबोफिननाय आरो बिटिसिखौ गोहोगोरा खालामनायानो जोंनि थांखि आरोखि। आरो लोगोसे बेजों लोगोसे रायजोनि जि मोनसे डेभेलपमेन्ट खामानि, जोङो बेखौ मावफिनगोन। आरो इउपिपिएलआ जिखिनि समाव माने जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसन सिक्स सिडुलनि जिखिनि जोंहा प्रभिजनफोर दं, बेखौ धंस' खालामनायखौ जों आरोबाव लाबोफिननो थाखाय जों नाजागोन।